बिफाया दुब्लियाव थांदों। दुब्लिनिफ्राय फैनानै फिसालाखौ नागिरदों। फिसालाखौ नागिरबा फिसालाखौ नुवाखै। इखि बिब' दङ, बिब' सासे दङ। बिब'आ माने दङ आरो न'आव। ओमफ्राय बिमायाबो दङ। बिमाया दुगैखांबायमोन जेनेबा आरो दुगैखांनानै न'आव दङ आरो। ओमफ्राय बिब'नियाव सोंबाय, नोंस्रा फंबाया महा थांखो? बिमानियावबो सोंबाय, बिमानियाथ' माथो गैया। ओमफ्राय बिफाया गावनो नागिरबाय, गामियावबो नागिरनो थांबाय। ओमफ्राय गामियाव नागिरना मोनैनि एसे मोनाबायबो। मोनाबा टर्च लानानै न' खाथियाव नागिरबाय। न' खाथियाव नागिरबा थालिर बिफां सिङाव एकदम सन्देहाथ' दा बिमानि एसे साइक'लजिकेल इसु दङ होनना खोन्थादों। दा इखौनो बयबो सासपेक्ट खालामदों आरो। दानि बैसोआ दा ओरैनो अनुमानिक हिसाबै अनुमान खालामनायाव 4 बोसोर बारबाय, 5 बोसोराव हाबबाय। पुलिस फैदों। पुलिसाथ' सानै साथाम गोदोर अफिसारानो फैगासिनो दङ। दाबो मोनफैथ'वाखै। मोनफैसिगोन होननानै खोन्थाबाय थादों। बिफाया दुब्लियाव थांदों। दुब्लिनिफ्राय फैनानै फिसालाखौ नागिरदों। फिसालाखौ नागिरबा फिसालाखौ नुवाखै। इखि बिब' दङ, बिब' सासे दङ। बिब'आ माने दङ आरो न'आव। ओमफ्राय बिमायाबो दङ। बिमाया दुगैखांबायमोन जेनेबा आरो दुगैखांनानै न'आव दङ आरो। ओमफ्राय बिब'नियाव सोंबाय, नोंस्रा फंबाया महा थांखो? बिमानियावबो सोंबाय, बिमानियाथ' माथो गैया। ओमफ्राय बिफाया गावनो नागिरबाय, गामियावबो नागिरनो थांबाय। ओमफ्राय गामियाव नागिरना मोनैनि एसे मोनाबायबो। मोनाबा टर्च लानानै न' खाथियाव नागिरबाय। न' खाथियाव नागिरबा थालिर बिफां सिङाव एकदम सन्देहाथ' दा बिमानि एसे साइक'लजिकेल इसु दङ होनना खोन्थादों। दा इखौनो बयबो सासपेक्ट खालामदों आरो। दानि बैसोआ दा ओरैनो अनुमानिक हिसाबै अनुमान खालामनायाव 4 बोसोर बारबाय, 5 बोसोराव हाबबाय। पुलिस फैदों। पुलिसाथ' सानै साथाम गोदोर अफिसारानो फैगासिनो दङ। दाबो मोनफैथ'वाखै। मोनफैसिगोन होननानै खोन्थाबाय थादों।